जोबोद गोजोननाय मोनदों बे सरलपारा ओनसोलावहाय दिनै जोंनि गोदानै जोनोम मोननाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड बे दोलोखौ बोजबनानै लानायनि थाखाय जोंनि थांखि बिथांखि आरो जोंनि उद्देस्यफोरखौ बिथांमोननो जों फोरमायनो मोननायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय इलेक्सनाव बिथांमोननि जे आशिर्बाद बेखौ लानानै जोङो गेलेनो थाखाय जानजि खाफ्रादों। राजनितिक बिथिङाव जोंनि नैबे सरलपारा उल्टापानि ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि जे रायजो राजा दङ रायजो जानानै बिथांमोननि दुख सुखुखौथ' जोङो सिगांनिफ्रायनो मिथिखायो। बिसेसकरि जोंनि नैबे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड बे बर'लेण्डनि क'क्राझार जिल्ला राजनितिक जिल्लायाव बिबान लानाय बिबानगिरि बिथांमोनहा आरो बे ओनसोलनि प्राइमारियाव सरलपारा प्राइमारि आरो उल्टापानि प्राइमारियावहाय जे बिबानगिरिफोर दङ बिथांमोनहा गासैबो मिथिजोबो। जोङो थांनाय 17 बोसोर जे BPFनि सालायनाय आरो 5 बोसोर जे UPPLनि सालायनाय बेयाव जोङो रोखायै नुनो मोनबाय, जों बुजिबाय जे जोंनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय, जोंनि रायजो राजाफोरनि सोलोंथाइ बिथिं, जोंनि रायजो राजाफोरनि देहा फाहामथाय बिथिं आरो जौगाथाय बिथिङावहाय जेबो नोजोर होआखै जों बेखौ नुनो मोनदों, मोनदांदों। बेखायनो दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गासैबो सांग्रां। जोङो बेखौनो खावलायदों आरो आं अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि जानानै बेखौनो खावलायदों बे ओनसोलनि रायजो राजा जाय दोलफोरा थाखा फैसानि थाखाय गाव गावनि गारदिनि थाखाय माहारिखौ फाननाय बैफोरबादि दलनो जेन रायजो राजाया भट होआ आं बेखौनो खावलायदों। दा जोंनि नोजोरावहाय रोखा जानानै फैबाय दिनै BPFआनो जा UPPLआनो जा गाव गावसिनि गारदिनि थाखाय, गाव गावसिनि थाखा फैसानि थाखाय, गाव गावसिनि गथ' गथायनि इयुननि थाखाय धन सम्पति खामायनायनि मुङावहाय बिथांमोनहा माहारिखौ फाननानै आवगायलांबाय थानायखौ जों नुदों। दा आं बेखायनो दिनै नोंथांमोननि दारै जोंनि BTC हालामनि रायजो राजाफोरखौ आं खावलायनो लुबैदों जे बैफोरबादि दलखौहाय सिनायनानै भट होनाया जोबोद मोजां। नंगौ जोङो थांनाय 2025 मायथाइनि जे काउन्सिल इलेक्सन बे इलेक्सनाव जोङो मोन 25 बियाबावहाय जोङो बिजाथिखौ फसंदोंमोन। नाथाय रां आरो माखासे धौ जे बे जोंनि BTC हालामनि रायजो राजाफ्रा BJPनि मोनसे एगेन्स्टै माने हेंथायै मोनसे धौ सिखांनायाव आरो जोंनि आखाइयाव थाखा फैसा गैयिनि थाखाय जोङो बेयाव देरहानो हायाखै। नाथाय रायजो राजाफोरनि अननायखौ जोङो जोबोद मोनदों। मोनफ्रोमबो ओनसोलाव जों थांनानै सावरायदों, जों मोजां रोखोम सावरायदोंमोन। दुखुनांथाव बाथ्रा जोङो देरहानो हायाखै। नाथाय बे समावहाय जोङो दाथ' थिरां बुंथ'नो हाया जे हाग्रामा महिलारिनि हिनजाव बिसि बिथां सेउलि महिलारिया दारायगोन बा गेलेगोन होननानै जों खोनादों, ससियेल मिडियाफ्राव नुबाय थादों। नाथाय रायजो राजायाथ' इसेबां जाम्बा गैलिया, दा ससियेल मिडियायाव गासिबो सोनारो। जोंनि दुखिया गोरिब दुखिया रायजो राजाफोरनि थाखाय सोरबादि मानसिया खामानि मावगोन बेखौ रायजो राजाफ्रा दानि जे लाइमोनफोरा मोजाङैनो मिथियो। दा बेखायनो आं सानो जे बेयावहाय फेक्टर जानाय नङा बादि आं मोनदों। लरेन्स इस्लारि बिथाङा मैखोम लिडार, सासे सिगनेटरि, 5 बोसोर रायजो राजाया बिथांनो सुबिदाबो होबाय। नाथाय मा मावनानै देखायखो बेखौथ' जोङो बयबो नुबाय। बेखायनो बे हिसाबै जोङो बिथांखौबो बांद्राय फेक्टर जागोनखौ सानाखै। दा जियानो जादोआ जोङो मिसा खोथा माने नंखाय बाथ्रा जों बुङा। जोंनि गायसनगिरि जे आफादगिरि डक्टर अनजालि प्रभा दैमारि बिथाङा बुंबायानो थादों जोंनि जे राजनितिक बे राजनितिकआ नंखाय बाथ्रा बुंनाय आरो रांखावरि बेनि गोजानाव थागोन होननानै। दा बेखायनो जोङो फोथायनाय दङ बर' रायजो राजा बा बे BTC ओनसोलनि गुबुन गुबुन माहारिफोरनि सायाव फोथायनाय दङ। जोङो थिगैनो भटखौ मोनगोन आरो देरहासार जानो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो। बिथाङा बेथ' दुखुनांथाव बाथ्रा, मोनसे गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो जेलाव थानाया। रन्जन दैमारिल' नङा, बिथांजों लोगोसे 6 कनभिक्टेड जानानै दङ।
जोङो सावरायबाय थादों आरो प्रिजनार फेमिलि हिसाबैबो मोनसे आफाद दङमोन बिथांमोननि बे आफादजों लोगोसे लोगो नांनानैबो जोङो गोबां समाव जोङो सावरायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जोङो लोगो हमहैदों बेनिफ्राय जों सावरायदों मोनसे समावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि होननाय मोनसे आफाद दानानैहाय दा जों सावरायनायनि फिथाइखौ मोननोबो हादों थांनाय समफोरावहाय गोबां मानसिया गनानै फैबाय दा बे गनाया सोरबा पलिटिकेल लिडारनि मावनाय नङा बेखौ आं नोंथांमोननि दारै फोरमायगोन जे बेयाव एकदम कमप्लिटलि बे इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिनि नाजानायाव आरो बर' रायजो राजाफोरनि नाजानायाव बे जिनिसा जानानै फैदों दा बेयाव सोरबा हाग्रामा महिलारिनि जेबो आखाइ गैया आरो प्रमद बर' बिथांनिबो जेबो आखाइ गैया बेयाव आरो बावैसो सिगाङाव पासि वार्डार जानाय सानै बिथांमोनहा जे गबोदों जों गोजोननाय मोनदों दा बे गनायाबो सोरबा हाग्रामा महिलारिनि थाखाय गवाखै बा सोरबा प्रमद बर'नि थाखाय गवाखै बेयो मेरिट बिसेसाव गदों जाय बिथांमोनहा साखि बे साखिनि माने दुरबलाव बिथांमोनहा दा गबोदों आरो बेनो दा जोङो नाजाबाय थादों आरो जों जेसेहाय नाजाबाय थागोन दा दिनैहाय क'क्राझार जिल्ला एपिबि दोलोआ नैबे फैगौ आसाम एसेमब्लिनि बिथिंखौ नायनानै जेरै गुबुन दोलोफ्राव जेरै मानसि जयनिं खालामनाय हाबाफारि जेरेखम लाबाय थादों दा थिग जोंबो क'क्राझार जिल्ला एपिबि दोलोआ जोङो राजखान्थिखौ जोङो बोरैयाव देरहालांगोन जों बेखौ नायनानै दिनै बे सरलपारा प्राइमारिनि सिङाव बेसेबांबा गामि दं आं बेखौ मिथिजोबा नाथाय बेनि गेजेराव दिनै फैनानै बिथांमोना जे नैबे सरलपारा प्राइमारिनि आन्दाराव 100-150 जनसो बिथांमोना सुबुंफ्रा दिनै जोंनि एपिबि दोलोआव जयनिं जाफैदों दा जों जोबोद गोजोननाय मोनदों जे जोङो माखासे खामानिखौ मावनांगौब्ला पाब्लिकफोरनि मदद मोनाब्ला जोङो मावनो हाया दा बेनिखायनो जोङो पाब्लिकफोरनि अननायजों पाब्लिकफोरनि भट होनायजों जोङो देरहालांनानै जोङो बिथांमोननि माखासे डेभेलपखौ जोङो मावनो सानदों आरो एपिबि दोलोनिफ्राय दा जों मिथिनायाव क'क्राझार जिल्ला एपिबि दोलोनि हिसाबै जों मिथिनायाव बिपिएफ आरो इउपिपिएल आरो गुबुन गुबुन माखासे दोलोफोर दं बे दोलोफोरनिफ्राय बिथांमोना जगदान जाफैदों बेखौ जों मिथिनो मोनदों दा मोजां मोनदों जोङो क'क्राझार जिल्ला एपिबि दोलोआ दा जोङो बेबायदि खामानिखौ जों मावलांबाय थागोन जाहाथे बिसायख'थियाबो बारा गोबाव गैला बेनिखायनो जों बेबायदि खामानिखौ जयनिंखौ जों लाबाय थागोन दा बिथांमोनाथ' एनडिएफबिफोरखौ लानानैनो बिथांमोना सुक्तिखौथ' खालामदोंमोन दा बेनि गेजेराव जाहैबाय हमनानै ला बिथांमोनहा सोरबाया मोनदों बा सोरबाया मोनाखै दा बेवहाय जों नुदों सिगां समाव दा दिनैसिमाव माखासे एनडिएफबिफ्रा खामानि जेरेखम साख्रि बाख्रिनि बिथिङाव थालांनाय जेरेखम माखासे बायदिसिना बिथिङाव थालांनाय बिथांमोनखौ जोङो नुदों दा बेनिखायनो दिनै बिथांमोननि समयसाखौ दिनै समाधान खालामनो थाखायनो बै जायनाखि इउपिपिएल दोलोनि जायनाखि आफादगिरि प्रमद बर'नि 5 बोसोरसो सासन खालामनायाव बिथांमोना जे एनडिएफबिफोरनि माखासे खामानिखौ मावनो हायैयाव बे खामानिखौ दिनै गोदानै मोनसे बिथांमोननिफ्रायनो जे एपिबि दोलोआ जोनोम जानानै दिनै बिथांमोननि खामानि थालांनायखौ दिनै मावनो थाखाय आवगायदों आरोखि